हेलो फ्रेंड्स फरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो लादों जे सीएम यूथ स्कीम एबा आत्मनिर्भर आसाम अभियान स्कीमनि सोमोन्दै नोंथांमोनहा जे सिगांनि भिडिअफोरनि गेजेरजों मोनबोखाबाय जे बिनि माखासे एमाउन्ट जा फर्स्ट किस्ति आरो सेकेन्ड किस्ति जों बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोनहा भिडिअ अलरेडि मोनबाय एबा सीएम आत्मनिर्भरनि थाखाय जा इन्टारभिउ एबा अरेल टेस्ट सोलिगासिनो दं थिग बेबायदिनो जे नोंथांमोनहा मोननो हादों एसएससी एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि जेनाखि बिनि गेजेरजों 10,000 नोंथांमोनहा रां मोननो गोनां दंमोन बिनि माखासे सिलेक्शन प्रसेस एबा बिनि भेरिफिकेशन माबोरै सोलिदों बिनि सायावनो बे भिडिअनि गेजेरजों जों मोनथिनानै मोनगोन बिनिफ्राय जोङो एनालाइज खालामगोन एसएससी नि माखासे भेरिफिकेशन एबा बिनि मोननो गोनां रां आरो लोगोसे बिनि 3.0 orundoi जा orundoi नोंथांमोनहा मोननो गोनां गोदानै जा बेनिफिसियारिज थिसननाय जागोन बेनि सोमोन्दैबो नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों मोननो हानाय जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो जे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लाइक खालाम हाजासे शेयार खालाम जेन' नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालामनानै अलाव होनानै ला जाहाथे बेफोरबायदि माखासे इनफरमेशन्स भिडिअफोरा नोंथांमोननि खाथिसिम गोख्रैनो सौहैयो बेनि अनगायै जोङो नुनो मोन्दों बेवहाय मुख्यमन्त्री निजुत मयना जायनाखि स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय मोनसे गुड निउज एबा बिनि गेजेरजों जोङो माखासे मुलाम्फा मोननो हागोन जायनाखि स्टुडेन्ट्स एबा रानिं स्टुडेन्ट्स नोंथांमोनहा आप टु 10 क्लास 10 निफ्राय लानानै एबा ओइचएस प्लास बिनिफ्राय डिग्री लेभेलसिम एबा पोस्ट ग्रेजुएटसिमबो नोंथांमोनहा बेनि माखासे अनसुंथाइ एबा अनुदानखौ नोंथांमोनहा मोननो हानाय जागोन बेनि एप्लाइ प्रसेस फैयोब्ला आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एबा mybodotech चेनेला नोंथांमोननो शेयार खालामनाय जागोन बेनिफ्राय जोङो बेवहाय नुनो मोन्दों मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान जायखौ बुंदों लाखपति बायदेव मोनसे मिशननि गेजेरजों नोंथांमोननो 10,000 खरै होनाय जागोन बिनिफ्राय 10,000 मोनखांनायनि उनाव नोंथांमोना माखासे बिजनेस प्लेनिंनि गेजेरजों एबा गुबुन माखासे प्रजेक्टनि गेजेरजों नोंथांमोना पास खालामोब्ला एबा नोंथांमोना सार्भे जायोब्ला बिनि उनाव नोंथांमोनहा एलिजिबल जाबावगोन जे 25,000 मोननो हानाय जागोन बिनिफ्राय 12,500 खौ नोंथांमोनहा गभर्नमेन्टनो होफिननांगोन बिनिफ्राय नोंथांमोनहा टटेल नोंथांमोनहा मोननो हागोन 35,000 बेजों लोगोसे जोङो बिनि एनालाइज खालामगोन जे orundoi 2.0 बेजों लोगोसे जोङो एक्सक्लुसिभ खालामफादों जे 3.0 orundoi जोङो 2024 नि गोदान बेनिफिसियारिसफोर नोंथांमोनहा मोननो हागोन बेवहाय 22 लाख जन माखासे बेनिफिसियारिसफोरा मोनगोन जेराव जोङो 52 लाख जन माखासे बेनिफिसियारिसफोरा आसामाव जोङो मोननो गोनां बेनिनो 30 लाखफोरा जोङो orundoiखौ मोनगासिनो दङ बिनिफ्राय जायनाखि गोदान माखासे बेनिफिसियारिसफोर 17 लाख एप्लाइआव नोंथांमोनहा हरदोंमोन बिनिफ्राय नोंथांमोनहा मोनाखै अब्ला नोंथांमोना बे 22 लाख जायनाखि मोनफेरि एबा मोनाखै बेनि गेजेराव नोंथांमोनहा दङ बिनिनो नोंथांमोनहा एप्लाइखौ 22 लाख बेनिफिसियारिसफोरा गोदान जे 3.0 बे मोनसे नोंथांमोना सोसनफानाय एबा गोदान फैगासिनो थानाय बे orundoiआव नोंथांमोनहा एप्लाइ खालामनानै मोननो हानाय जागोन बेनि एप्लाइआ नोंथांमोनहा अनलाइननि गेजेरजों जाया नोंथांमोना अफलाइननि गेजेरजों बेखौ खालामनो मोननाय जागोन जायनाखि पन्चायत लेभेल एबा पिसिडिसिआव नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन जे बेवहाय स्टेट गभर्नमेन्टआ नोंथांमोननो एलाउड खालामोब्ला बेवहाय सेलेक्ट खालामनाय जागोन जे ग्राम पन्चायत एबा पिसिडिसि लेभेलाव जे मोनथाव नंगौ एबा नङा बिथांमोनहा सेलेक्ट खालामनानै नोंथांमोना बे फर्मखौ अफलाइननि गेजेरजों फिलआप खालामनानै साबमिट मोनगोन बिनिफ्राय नोंथांमोना माखासे भेरिफिकेशननि गेजेरजों एबा ब्लकआव भेरिफिकेशन जागोन बिनिफ्राय डिसिआव भेरिफिकेशन जागोन बिनिफ्राय स्टेटजों नोंथांमोना भेरिफाइ फाइनेल जायोब्ला नोंथांमोनहा orundoi जेनाखि 1250 रां एबा 1250 रुपिस मान्थलि नोंथांमोनहा मोननो हानाय जागोन बिनिफ्राय 3.0 जेनाखि orundoi बिनि एप्लाइ प्रसेसा माब्ला जागोन होननानै बुङोब्ला जोङो बेखौ आफ्टार एप्रिलाव जोङो इलेक्सन दङ बे एप्रिलनि इलेक्सन जोबखांनायनि उनाव जेनाखि मे जुन जुलाइ बेफोरनिफ्राय बेनि एप्लाइ प्रसेसा सोलिगोन होननानै जोङो आन्दाज खालामनानै लानो हायो मानो होनब्ला दायो इलेक्सन खाथि बे समाव बिथांमोना अफिसियेलि माखासे खामानिफोरखौ बिथांमोना मावा दायो कड अफ कन्डाक्ट सोलिबाय बिनि थाखायनो बेफोरनि माखासे अफिसियेल खामानिफोरा बेवहाय सोलिनाय नङा एबा आफ्टार इलेक्सननि उनाव एबा बिनि रिजाल्ट जोबखांनायनि उनाव बे खामानिखौ बिथांमोनहा आखायाव लानो हागौ
बेनिफ्राय CMनि जा इउथ स्केम, बे इउथ स्केमाव जेरैहाय इन्टारभिउ एबा अरेल टेस्ट सोलिगासिनो दङ, थिग बेबादिनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों मुख्यमन्त्री महिला उद्यमिता अभियान जा SAC एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि जेनाखि नोंथांमोना फर्म साबमिट होदोंमोन बेनि भेरिफिकेसना सोलिगासिनो दं आरो बिनि भेरिफिकेसनखौ साफा-साफायै बेहाय बिथांमोना भेरिफाइ खालामनायाव गोबांथार समनि गोनांथि जादों। बेनिखायनो बिथांमोना सर्ट टाइमनि गेजेराव मोनसे भेरिफाइ खालामनो हानायनि मोनसे राहा दिहुनदों जे CMआ बुंदों जे अरेल टेस्ट एबा बिथांमोनहा इन्टारभिउनि गेजेरजों बेखौ भेरिफाइ खालामनानै नोंथांमोननो होनो नागिरदों एबा नोंथांमोना थाबैनो जाहाथे मार्चनि गेजेराव रांखौ मोननो हाफुङो एबा CMआ सिगांनि केबिनेटनि गेजेरजोंबो बुंदोंमोन जे मार्चनि गेजेरावनो बिथांमोनहा माखासे पेमेन्टफोरखौ रिलिज खालामनानै होगोन होननानै, थिग बे लेखायै बिथांमोनहा भेरिफाइखौ सुंद'यै खालामनो हानाय बायदि CMआ बुंदों मोनसे बिबुंथिनि गेजेरजों जे अरेल टेस्ट लागोन एबा भाइभा टेस्टनि गेजेरजों भेरिफाइ खालामगोन होननानै जे SAC एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय। अब्ला नोंथांमोनहा बेनि गेजेरजों जोङो माबायदि माखासे अरेल टेस्टखौ लाथावथाव जोङो बेखौ जों नायनो बे भिडिअनि गेजेरजों एनालाइज खालामगोन। बेवहाय नोंथांमोननि थाखाय बेनि अरेला जानो हाथाव बेहाय माखासे क्राइटेरियानि गेजेरजोंसो खालामगोन। बिथांमोना गोबांथार बेवहाय कुइसन खालामनाय जानाय नङा, मानो होनबा बेवहाय माखासे भेरिफाइ खालामनांगौ माखासे खामानिफोरखौ बे अरेल टेस्टनि गेजेरजोंनो बिथांमोना भेरिफाइ खालामगोन एबा सुंद' समनि गेजेरजों बिथांमोनहा भेरिफाइ खालामनायनि राहा लामाखौ लानाय जागोन। बेखौनो बुंदों CMआ बिबुंथिनि गेजेरजों जे इन्टारभिउ एबा अरेलनि गेजेरजों बिथांमोनहा सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय माखासे भेरिफिकेसनखौ खालामगोन होननानै। दायो जोङो भेरिफाइआ बेवहाय मा जाथावथाव जों बे भिडिअनि गेजेरजों एनालाइज खालामगोन। बेवहाय नोंथांमोना माखासे गोबांथार क्राइटेरियाफोर दङ, बे फर्मनि गेजेरजों नोंथांमोना नुगोन। बेफोर माखासे क्राइटेरियाफोरखौ गोरोबहोनो थाखायनो बिथांमोना अरेल टेस्टखौ लागोन आरो बेनो बिनि फाइनेल भेरिफिकेसन जागोन आरो बे भेरिफिकेसना जोबनाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा मार्च दानावनो बेनि पेमेन्टखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोना साफ्रोमबो एकाउन्टखौ क्लियारै ला एबा नोंथांमोना KYC नांदोंबा बेखौ क्लियार खालामनानै ला। लोगोसे नोंथांमोना एकाउन्टजों आधार कार्ड लिंक खालामाखैबा बेनि आधार सिडिं बेखौ क्लियार खालामनानै ला एबा लिंकखौ क्लियार खालामनानै ला, जाहाथे नोंथांमोना DBT टाइपनि माखासे पेमेन्ट ट्रेन्सफार खालामबा एबा पेमेन्ट क्रेडिट खालामोब्लानो नोंथांमोना एकाउन्टआव गोरलैयै हाबो एबा क्लियार जायो। दायो जोङो बेवहाय मोनसे नुनो मोनदों 17 नाम्बाराव खुदियाफोरनि बिसान एबा बेवहाय नोंथांमोना ST हिसाबै जोङो साब्रै बिसान एबा साब्रैल' गथ' जों थानो मोनो ST हिसाबै, थिग बेफोरनि माखासे क्राइटेरियाफोरखौ बिथांमोना सोंगोन, बेखौ गोरोबोब्लानो बेयो अके जाबाय। बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोर बैसोनि गेजेराव हिन्जावसा खुदियानि बिसान एबा हिन्जावसा खुदिया दङ नामा, दङ एबा गैया, नोंथांमोना दङब्ला बेवहाय लिरनो गोनांमोन सासेबा सासे बा सानैबा सानै बेफोरबायदि, आरो बियो जाहैबाय 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोर बैसोनि गेजेराव थानाय हिन्जावसा खुदिया। बेखौ नोंथांमोना दं एबा गैया बेनि सोमोन्दैबो नोंथांमोनखौ सोंनो हागौ एबा सोंनाय जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना 19आव दङ जा फरायसालियाव हिन्जावसा खुदियाखौ मुं थिसननाय जादों एबा जायाखै, जेराव नोंथांमोना बेवहाय 3 निफ्राय 4 इयार्सनि जानाखि हिन्जावसा गथ' दङ एबा गैया बेखौ नोंथांमोना दङब्ला दङ, जुदि दङ होदोंब्ला एबा सासे बा सानै नोंथांमोना बिसानखौ बेहाय होनाय जादोंब्ला बेखौ नोंथांमोना मुं थिसनदों एबा थिसनाखै बेवहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगौमोन जे इयेस अर नो दङ। नोंथांमोना बेफोरबायदि माखासे क्राइटेरियाफोर दङ, बेफोरखौनो बिथांमोना गोरोबहोनानै नायगोन। बेनि अनगायैबो जोङो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे बेहाय डिक्लेरेसन हिसाबै बेहाय माखासे स्टेटमेन्ट्सफोर दङ। बे स्टेटमेन्ट्सफोरा समायखिरा बायदियैनो दङ, जानाखि बेफोरबो माखासे क्राइटेरियाफोरखौ बेयो फकास खालामनाय जायो एबा नोंथांमोननि क्राइटेरियाफोरखौ बेबो मोनसे प्रुफ होनाय जायो। जेरावहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेवहाय सासे केन्डिडेटआ गावखौ फोरमान होनाय जागोन जे आं मुस्रि, बेवहाय नोंथांमोननि नाम थाबाय, बेनिफ्राय फिसाय एबा बिफा बेहाय नाम थाबाय, बेनिफ्राय मा होनना बुंदों बेनि गेजेरजों फोसावना होयोदि आं थिसननाय गोजौआव मुंख'नाय गासैबो खारिया आंनि गियान आरो फोथायनायाव सैथो आरो थार, माने गावखौ फोरमान होनाय एबा गनायनानै लानाय, बेफोरबायदि गासैबो माखासे क्राइटेरियाफोर दङ एबा गनायथि होनाय माखासे स्टेटमेन्ट्सफोर दङ। बेनि गेजेरजोंनो बेफोरनि माखासे क्राइटेरियाफोरखौ बिथांमोनहा नायनानै गोरोबहोगोन एबा नोंथांमोनखौ अरेलनि गेजेरजों बिथांमोनहा मेट्स खालामनानै नोंथांमोननि भेरिफिकेसनफोरखौ कमप्लिट खालामनानै होनाय जागोन। बिनिफ्राय क्राइटेरिया हिसाबै जायनाखि 2021 निफ्राय ओरै गोजौआव नोंथांमोना जायखिजाया मोनसे बेंक एबा सरकारि माखासे फसंथाननि गेजेराव नोंथांमोना रां दाहार लानाय एबा लन बा माइक्र' फाइनेन्सनि गेजेरजों
नोंथांमोना रां लानाय दंमोन एबा गैयामोन बेनि गेजेरजोंबो नोंथांमोनहा कुइसन मोननो हागौ एबा नोंथांमोना बेनि गेजेरजों नोंथांमोननि सिलेक्सनखौ मोननाय जागोन जे बेनि उननि समाव नोंथांमोनहा माखासे लननि लेना देनाफोर सोलिगासिनो दं एबा रानिंफोरब्लाबो नोंथांमोना मोननो हागोन नाथाय सिगां समनिब्ला नोंथांमोना बेखौ मोननो हानाय जानाय नङा। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबावदों जे थिरांथा बिलाइ 1 बेफोरावबो माखासे गासैबो नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया एबा कन्डिशनफोर मेट्स खालामनानै बिथांमोनहा नायनाय जागोन जे बेवहाय माखासे नोंथांमोना स्टेटमेन्टनि गेजेरजों जे गावखौ प्रुभ होनाय एबा गनायथि होनाय बेवहाय माखासे गोबांथार स्टेटमेन्ट्सफोर दङ। बेनिफ्राय जोङो थिरांथा बिलाइ 2 आवबो जों नुनो मोनबाय जे नोंथांमोना मरान एबा मटक एबा एसटि हारिनि बा साबैसे गथ'फोर दङ बेनि गेजेरावबो नोंथांमोना बेवहाय प्रुभ होनो हानाय जायो। बेफोर मोनफ्रोमबो क्राइटेरियाखौ लानानैनो बिथांमोना नोंथांमोनखौ अरेल टेस्टनि गेजेरजों सोंनो हागौ आरो बेनि गेजेरजोंनो बिथांमोना फाइनेल बेनि भेरिफिकेसनफोरखौ खालामनाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ निस्सय बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जाबाय एबा गावखौ माबायदि प्रिपेरेसन खालामनो हाथाव बे भिडिअनि गेजेरजों जानो हागौ निस्सय एसेबाबो बुजिनानै मोनदों एबा गावखौ सांग्रां खालामनानै लानो हानाय जादों। आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों एबा नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं, बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।